खुलुमबाय नोंनो नांमानि कोनो सोंमान बागै थानाय बोसोरके जों फार्स्ट टाइम खामानि बागै आसक साइमालिया बो सिचुएशन अंखा थानाय बोसोर गोबांमा बरनो कस्ट अंखा के बा लोमखा केबनबा गुवाहाटी रग दिल्ली रग डॉक्टर मा फुनका ताकलेके सिनि महाराष्ट्रनि नाइकल मुंबाई सिनि एडिसिन हयतेनो जन साक नायनानि बागै नाय मेडिकल टीम रहजाका ओ मेडिकल टीम नो सिनि वॉलंटियर नि साहाय्य बाय थांग फाइ जेसुक जे कामरा तमनि जेसुक जे केबिन तमनि जतो जागा न गोरी गोरी वइनाय जे कोलम कसा कंग्राय अमाहायनि सीरियस बेसि तो करे किसा मासा कंग्रायंगो अबरनि बिथि नायनै रै तंजागो ताकले तो अमाहाय को नंग जे एक्चुअली सेमानो बाक्सा केबा लासि जागैनै किरि जागैनै साजागिया अमाहाय के माइ सानानि मोसुगैबो रां रै दे मासानो अमाहाय दंनो हिने किन्तु अबनो अब खाइन ताकले विशेष खाइन बुबाग्रा साका केबनो साजांनाय कोनो कमजोरी ता खाइदे कोनो केबनो बातार देहनि हाइन बगै जों वॉलंटियर न आबा हाइकेनो तोरजा रै रजा वॉलंटियर न आबा हाइकेनो जों दायित्व रै रजा केबो बरंन माइचाया माचाया आबा हाइ तंखांके सोंङैनै चारनानि बगैनै जों आबा हाइकेनो ड्यूटी बसिनि इयर ड्रग्सनि वॉलंटियर खाइतो केमारको तोमा स्टेशन रको बरक काजा गया बे ट्रेन चलै थाङै एरपरे चीन रक मास दं लागे ताकलाय रक लामा रको दे एक्चुअली अमा हाय सेमानो अंमानिखा बरक सियानि बागैसि अ जागाव गोबांमा सोशल मीडिया रो हामियाबो साजाका जे इच्छा बाक्सा बा हायंगो सगो हिने एकला जों ताकला वॉलंटियर न अलरेडी न जों सेमिनार खाइनै साइ रजा अमाहाय चेन नुक कांगे कोनो किछु ता सरी हिने प्रत्येकटा कमराव प्रत्येकटा केबिन जों 6 जन हयतो 7 जन वॉलंटियर रजाक अ वॉलंटियरनो अमरनो नाइकलै तंगो ताकले अमाहाय ताकसुक जरा कोनो सिचुएशन करै इवन जों ताकले नुकजाका सेमानि छला अनेक शान्ति सुस्त केनो अनेक तामसिंगमो नियम कानुन मानिनो जों ताकले अ दिल्लीनि सिनि जे ग्रेटर टिप्रालेनि बगैनि जों सपर खायमानि अ सपर जों सगैना नाय तंगो जों ताबो बिहार लाइति अंग तंगो अमनि परे जों खना रगो सगैयानो समबत दिल्लीबो जों आबनि परे सिनि जे अचिभमेन्ट तमनि जोंनि जे आन्दोलन तमनि जों आबनो जारि खायनाय सिनि अरो फाइमानजाक फाइका गोबांमा गुबुन जागानि गोबांमा ब्लकनि गोबांमा डिस्ट्रिक्टनि बर फाइमानजा केबा बयस्कबो दङ बोरिबो दङ बोराबो दङ सिनि महाराष्ट्र न लगेरनानि बगै फाइजाक हायनि बगै जों सिनि जे फातार हास्तेव बा सिनि जे तिब्रा तंरनाय रंनो काइसानो कयमुं सिनि जे अ ग्रेटर तिब्रालेनि बगै जों जे सानतायनि बगै जों जे सिनि आन्दोलननि बगै थां तमनि नरक सिनि बगै सुरि जाबायदि जों काहाम खुरुंखेनो थाङै फाइमाथों वॉलंटियर जों 150 जन हाइसोबा खाइजाकर ताकले